बहुत गोबावनि उनाव बन्द' दिनै बैसागो बोथोरनि गोजोननाय थाबाय। हेल' लोगोफोर, दिनै नै बैसागो बोथोरनि जोंनि गामियाव माने फुकनरा फैगोन आरोना। बेनिफ्राय बेयाव जों बहुत रेडि खालामबाय थादों जोंहा बैसागो बोथोराव मा खालामनाय जायो नायबाय थादों। आसा खालामो नोंसोरो बैसागो बोथोरनि बहुत गोजोननाय दङ आरोना। दा जों बहुत रेडि खालामबाय थादों, फुकना फैथारगोन नालाय जिहेथु मेथाइ खनगोन आरोना बेयो। मा मेथाइ खनोबा दा गैया, माने फैनाया सियर आरोना। दा रेडि पुरा रेडि खालामगासिनो। दे बिदि लों गुकुर खाबाय ज' बिदिनो गथ' गथाय मोसागासिनो जेनेबा फिसा फिसाफोराबो। स' नोंथां माबा नायबाय थादो, बाय बाय। जोंनो माने दखानबो होलायलायदों आरोना, इनि बिथांमोना दखान होगासिनो। मा मोनजायो दावदै सावदै दङ गासैबो। दखान सखान उनाव देखायबाय थागोन, मोसाग्रोनो नागिरदों इनि मोसाबावदो नायबाय थादो। गासैबो जोंहा हाबाफारियाव बाहागो लाबाय, बरायबाय जोंनि बैसागो बोथोरखौ। जोंनि बाथौगुरि गामिनि लाइमोन उन्दै उन्दै जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला। हानायबा मोसानाय
गामिया समाज लोगोसे गौथुमनिफ्राय मोनसे खावलायबावदों गाबोन जोंनि 1 बैसागोनि 1 बैसागोआव गासै न'फ्रोमबो थालिर बिफां गायनानै आलारि बाथि सावनो होदों गेटआवहाय एबा नांला मोखाङाव बेखौ जोंनि गौथुमनि आफादगिरि नेहाथारा खावलायदों बेखायनो गासै बाथौगुरि गामिनि रायजो राजाखौ न'फ्रोमबो थालिर दंफां गायनो थाखाय खावलायनाय जाबाय गोजोन्थों Đây thằng này, đi thằng này. Đây thằng này. दिनैसो फुकुन फैगोन दिनै जोङो थांबाय थादों मोसानायखौ नायनो सानाव आरोना हर जाथ'वाखै माने दा हराव हैथारसिगोन नायबाय थादों लोगोफोर नोंसोरो Marhamanda dakşire. Eri kamnago. Eri kamnago. Kabalay. Dimania. Hari ini kita kayak berikut nih, Pak. Ya, terus tuh kayak sih. Saya Share kari mo lang kari mo. Bola kasih itu sesok. Share kari mo lang kari mo. Main apa dah? Kita kayak begitu. এবার নাচিব আমার আদিবাসী रोजा रोजा साबायखर थाबाय बिनानाव महिमा आरो लोगोसे सानैबो बिसोर सानै आरो बिजावजालि सानैजों मोसादों खैनाफोर सानैसोनोबो रोजा रोजा साबायखर थाबाय दा मोसागोन निकु बर' नलबारिनिफ्राय फैदों थाबैनो मोसागोन जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायखौ गानलांनो होदों बर' राव रायज्लायनो होदों आरो
साउन्ड बक्सआव जोंखौ लुट लानो हायाखै जोंनि बुस्थुफोरखौ स' बेखायनो जों हानाय नंला बेखायनो जों ट्रेकजोंबाबो दोंनैसो खननानै बेनिफ्राय जों बिदाय लागोन थेंक इउ Beri bigi ano? लोगोजों बहुत गोबाव जाबाय नोंसोरनिया दिनैसिम मोनदों माने बहुत गोजोननाय थाबाय थेंक इउ दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना नेक्स्ट भिडिअखौ नायनो थाखाय नोंसोरो जेनेबा रेडिथार लादाखाव थांबाय थादों आं लादाखनिफ्राय भिडिअखौ मोजां देखायनो नाजागोन स' नेक्स्ट भिडिअखौ नेबानो जाबाय आरो नायबानो जाबाय न